JSP Advice 365 चेनेलनि जोहै आथिखालाव ससियेल मिडिया आरो बायदि फोसावबिजोंफ्राव दावराव दावसि जाबाय थानाय मोनसे जाथाय। बावैसो सुस्मिता बसुमतारीखौ सासे बिहारि सेंग्रा आकाश प्रसादा जानाय जाथायनि इयुनाव आथिखालाव जोंनि बिटिसि ओनसोलनि क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय माइबं नोगोराव मोनसे नखरनि गोसो थोलायनायनि थासारिखौ लानानै बिसि फिसाय सानैनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनानै बिसि फिसाय सानैनि गेजेराव गोबां खेब नांलाय खमलाय आरो डिभ'र्स जानायनि उनाव आरो फिन गोरोबफिनलायनानै गोजोरै संसार जानायनि जि सिमांखौ बिथांमोना सुजुबाय थादोंमोन, बिनि आन्दोआव मा गुमुर हाबसोमनानै दंमोन बेखौ जों ससियेल मिडियायाव मोनदांनाय जाथायनिफ्राय जों फोरमायनो हायोदि राकेश ब्रह्म बिथाङा सासे खोब दोहोनि नखरनि सासे सुबुंमोन। बिथाङा बङालि कमिउनिटिनि सासे आइजो, साइनि पाल मुंनि सासे महर गोसा, नायनो मोजां, गन्थं जंदेर, खावलाय फावदुर, मेगन बेरस्रां, बर' बायदि गुफुर जोगां सासे सिख्लाखौ गोसो थोलायनानै लाबोदोंमोन। दा बेखौ लानानैनो बिथांमोननि नखराव माखासे जन्जाल जाबाय थानाय थासारिखौ जों नुदों। गुबुन बिथिङै साइनि पालआ बुंनाय बादिब्ला जोथोबनि थाखाय गावखौ गोबां टर्चार खालामबाय थायो होननानै बुंदों आरो बिखुनजोआ गावखौ आथिखालाव फिसायनि रोहो रोहो धोन दौलतखौ लानानै हान सानायनि खोथाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों गाव प्रेस मिट होनायनि जोहै खायसे बेफ्रुसार खोथाफोरखौ बिथाङा फोरमायदों। नाथाय जों गोथौयै साननानै नायनो हायो, साइनि पाल आरो राकेश ब्रह्म बिथांमोननि गेजेराव गिबि बुब्लियाव खोब मोजाङैनो बिथांमोननि संसार जानाया जादोंमोन आरो गथ' गथाय बिसोरा मोनदोंमोन आरो बिसि फिसाय सानैजों गोबां जायगाफ्राव थांलायनानै बिसोरो रिल बानायोमोन आरो ओरैबायदि अनलायनायनि रिल बिथांमोना दिन्थियोमोन। ससियेल मिडियायाव बिथांमोननि रिलफोरखौ नायोब्ला जों मोनदांनो हायो एफाबां मानि अनलायनाय नखरनि थासारिया माब्रै हरखाबै बिसि गोनां जानो हायो। दा बे बिथिङाव नोजोर होनानै नायोब्ला जों मोनथाम दिगाव नोजोर होनानै नायनांगोन। बिखुनजोनि नखर आरो सेथियाव जोङो राकेश ब्रह्म आरो साइनि ब्रह्मनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय आरो थामथि जाथाया जाबाय साइनि ब्रह्मआ फिसायनि गासै दोहोन दौलतखौ गावनि मुङाव रेबस्लायनानै गाव रानि महारानि बायदि फिसायनि दोहोन दौलतजों रायजो जालांनायनि जि सिमां सुजुनाय बेखौ जोङो बिथांमोननि जि भिडिअ' फुटेजनिफ्राय जों मिथिनो हायो। दा खोथाया जाहैबाय एफाबां मानि समायना रमायना बिसि थासेयावबो राकेश ब्रह्म बिथाङा सासे आइजोजों मोजां मोनलायदोंमोन आरो बे आइजोनि महर मुस्रियाव गोग्लैनानै बिथांमोना बायदि रेस्टुरेन्ट आरो बायदि जायगाफ्राव अनलायनानै जामुं एबा रेस्टुरेन्टफ्राव हाबनानै मुवा बेसाद जानायखौ जों नुदोंमोन आरो बिथाङा बै आइजोनि महराव गब'नानै बे आइजोखौ नैथि जुलि खालामनायनि जि सिमां रनसायदोंमोन बेखौ जों आथिखालाव ससियेल मिडियायाव गोबां बिथांनि नैथि बिसि लानो लुबैनानै गोसो थोनाय सिख्ला आरो गावनि सानैनि गेजेराव गोबां भिडिअ' फुटेजफ्रा आथिखालाव ससियेल मिडियायाव गोसारबाय दं। दा राकेश ब्रह्मआ थारैनो मुलि दौजानानै सिथार जामारदोंना ना सोरनिबा फानाव गोलैनानै बेफोरबायदि जादोंना आरो बिथाङा जौ आरो ड्राग्स जानानै बिथांनि माखासे लिभार फांसनफ्रा गाज्रि जादोंना। दा बेफोरखौ जों गोथौयै साननानै नायबिजिरना नायोब्ला बिखुनजो पार्बतीया बुंदों दि गावनि फिसाला राकेश ब्रह्मखौ बिसिया अमा बेदरजों जाहोनानै स्ल' पयजन होदोंमोन। बे स्ल' पयजना लासै लासै बिथांनि देहा सोलेराव हाबनानै बिथांनि किडनिफोरखौ फैलार खालामहैदोंमोन आरो बिथाङा बेफोर पयजनआ थामहिनबा स्ल' पयजनखौ जानानैनो बिथाङा गोबाग्लुंदोंमोन आरो बेबायदिनो लोमजानानै हस्पिटालाइज जादोंमोन आरो बे हस्पिटालसिमहालागै बिसिया फिसायखौ जाबादि जोथोन लानांगौमोन आरो जाबादि जोथोन लानानै बिथाङा गावनि फिसायखौ मदद खालामनांगौमोन बेफोरखौ नखरनि मानसिया खालामनो
होआखै होननानै बिथाङा प्रेस मिटनि जोहै बुंदों। बे खोथाया बेसे सैथो बेखौ जों हाबनानै नायनांगोन। दा आंनि नलेजआ बेखौसो फोरमायोदि साइनि ब्रह्मआ मोनसे खोथाखौ बुंदोंमोन दि बेहा नैथि गोसो थोनाय दङमोन आरो बेजों अपेन रिलेशनशिपआव दङमोन। अपेन रिलेशनशिप लाबाय थानायखौ नुनानैनो जानो हागौ बे साइनि ब्रह्मआ बिथांनि फिसायनि सायाव मोनसे खिथेर दङमोन, आंनि अननायखौ गोगा खालामनानै बा आंखौ गोबां टर्चार खालामनायनि उनाव बियो नैथि जुलि हाबा खालामनायखौ जानो हागौ बे साइनि ब्रह्मपाला सहायनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव बिथाङा गावनि फिसायखौ साखाथियाव मोननाय नंला, थामहिनबा गाव गुबुन हारिनि मानसि जाबाय आरो फिसायनि दोहोन दौलतखौ सार्कोलफ्राव थांनानै गावनि नामाव ट्रेन्सफार खालामनो नाजानाय माखासे खोथाफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव फोसावनाय बिजोंनि जोहै मोन्थिनो मोन्दों। दा बेफोरखौ नायोब्ला बर' सुबुंनि नामाव जोंनि BTC हालामाव थामहिनबा 6 सिडिउल काउन्सिलाव बे नेमा ट्रेन्सफार जाया, जायनि जाउनाव जानो हागौ बिथांनि माखासे प्लेन पलिसिफ्रा फैलार जादोंमोन आरो बिथाङा फिसाय थैनायाव जाबादि गाबनांगौमोन आरो बिथाङा प्रेस मिट लेंनायाव फिसायादि हरखाबै रुंसारि जालांबाय आरो हरखाबै रुंसारि जालांनायनि उनाव सासे सती बिजिनि महर मुस्रि आरो दुखुआ माबायदि बेरखांनांगौमोन बेफोर बेरखांनायखौ बिथांजो साइनि ब्रह्मनि सोलेराव जों नुनो मोनाखैमोन। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला बिथाङा राकेश ब्रह्मनि नैथि हाबा जागोनखौ रोखा मिथिदोंमोन आरो नैथि हाबा जायोब्ला गावखौ होखारहरगौमोन आरो नैथि बिजिखौ गोजोरै लानानै बिथां राकेश ब्रह्मआ हाबा जानानै संसार जागौमोन, गथ' गथाय खांगौमोन। जानो हागौ बे खोथाखौ बियो इजियाव लानो हायाखैमोन, जायनि जाउनाव बियो जोबथा बुब्लियाव माखासे रेमिडियेल वे नागिरनानै खायसे मास्टार माइन्डफोरनि खोथाफोरखौ लानानै बिथांखौ स्ल' पयजन होनानै सिथारनानै थाला खालामनो नाजानायासो रोखा होननानै आं सानो। मानोना बिथाङा थैनोसै समाव जा खोथाखौ बुंलांदों बेवहाय रोखा रोखा बेरखांदों गावनि बिसिया गाव थैनायनि दिनै नोंनि जोबथा थैनायनि सान आरो नों दिनै थैखासिगोन आरो बेफोरबायदिनो माखासे बिथांनि सुइसाइड नट होनाय खोथा आरो गुबुन फारसेथिं फिसाया गावनि हिन्जावा दम होलांनाय बा गाव दिनैनो थैसिगोन बेफोरखौ बे साइनि ब्रह्मआ बुंदोंमोन। दा बेफोरनिफ्राय जों रोखा जानो हायो मानसिया थैनोसै समाव सैथो खोथाखौ बुङो आरो थैनोसै समाव मानसिया नंखाय खोथा बुङा। बेखौ ससियेल मिडियायाव गोसारनाय भिडिअ' फुटेजनिफ्राय बिथाङा जेब्ला हस्पिटालाव अक्सिजेन लादोंमोन, थामहिनबा मास्क गाननाय बुब्लियावनो बिथाङा गाव माबोरै जादोंमोन आरो माबायदि जादोंमोन बेफोर खोथाफोरखौ बिथाङा फोरमायलांदोंमन। दा बेफोरनिफ्राय जों गोथौयै साननानै नायोब्ला मोनदांनो हायोदि थारैनो बिथां राकेश ब्रह्मखौ गावनि बिसि साइनि ब्रह्मआनो स्ल' पयजन होनानै बुथारनायखौसो जों रोखा नुहुरो आरो गुबुन फारसेथिं बिथांनि न'खरनि मानसिफ्रा बिथांनि न'खराव हाबनानै दुम दाखाल खालामनाय एबा बिथांनि सम्पतिखौ सेनो नागिरनाय बेफोरबादि माखासे एलिगेसन बिथाङा बुंदों। दा सासे गावनि आंगो मानसिया थैयोब्ला बिनि बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजोफ्रा रागा जोंनाया बे थारखा। गुबुन फारसेथिं बिथाङा जुदि एफाबां मानि मोजां मोनब्ला बा फिसायखौ एसेबां मानि बियो अनसुलि गोसोजों फिसायखौ सिबिदोंबा बे फिसाया मानो हरखाबै नैथि जुलिनि थाखाय बेफोरबादि नैथि सुबुंजों जुलि जाफिननानै हाबा जानो नाजाफिना बेबो साननो गोनां। आरो गुबुन फारसेथिं बिसि थाखानानैबो बिथाङा गुबुन सासे आइजोखौ गोसो थोनानै हाबा लानानै संसार जानो नागिरनायाबो मोनसे बिथां राकेश ब्रह्मनि गोरोन्थिमोन, जायनि जाउनाव बे मोननै थासारिखौ लानानैनो बिथांमोननि बिसि फिसाय सानैनि गेजेराव अनलायनाया गोगा जादोंमोन आरो जोबथा बुब्लियाव साइनि ब्रह्मआ गावनि फिसायखौ बेफोरबायदि इनाय आदबै फोजोबनानै फिसायनि सम्पतिखौ लानानै गाव गोजोरै संसार जानायनि सिमांखौ नुदोंमोन। नाथाय गाज्रियानो जा मोजाङानो जा बेफोरखौ जों माखासे सानलाय हलायनि गेजेरजों बेफोरखौ जों समाधान खालामनो हागौमोन। नाथाय बिथांजोआ फिसायनि सायाव बेफोरबादि फिसायनि सायावनो बिथाङा
बेसेबांबा समायना रमायना दालान न'आव थानानै टपनि बिबारफोर बायदि संसार जानो मोन्दोंमोन। बेफोरबायदि एफाबां मानि सुखुखौ मोनसेयावबो बियो हरखाबैनो फिसायखौ बेफोरबायदि इनाय खालामनानै सिथारनाय जाथाया जोंनि थाखाय दुखुनांथाव। आरो आथिखालाव बर' हिन्जाव लाग्रा बर' सेंग्रा आरो सिख्लाफ्राबो साननायनि गोनांथि दङ। BTC-आव दिनैनि बे थासारिया बेल' जागोन बे नङा। फैबाय थानाय बुब्लियाव जाय बर' सेंग्राफ्रा गुबुन माहारिनि मानसि हाबा लायोब्ला बेफोरबायदिनो गावनि धोन दौलतखौ बिसिया मोननो लुबैनानै बेफोरबायदि थासारिखौ खालामनोबो हागौ। मानोना 6 सिडिउल काउन्सिलाव गुबुन मानसिनो हा बायहोनाय एबा फाननाय हुदाखौ गनायथि होआ, जायनि जाउनाव माखासे सेक्सननि मानसिफ्रा जोंनि बर' कमिउनिटिनि मानसिखौ माब्रै सोबख'नानै बे जातिखौ थेर बेथेर खालामनो हागोन बायदि सोलो बुद्धि खालामनानै जोंनि बर'खौ फोजोबस्रांनायनि मोनसे बेफोरबो मोनफा मोनफा प्लेन पलिसि। दा आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय। दा आंनि भिउखौ आं बुंदों, बावहाय बेसेबां सैथोथि दं आरो सैथोथि गैया बेखौ नोंथांमोना नायबिजिरनायनि गेजेरजों नोंथांमोना मोनदांनो हागोन। दा आंनि मोनदांथिया बेखिनिखौनो बुंदों आरो नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय, जाहाथे फैगौ बुब्लियाव जोंनि जोलैफ्रा बेफोरबायदि जाहाथे गोरोन्थि दा मावथों बेखौ नोजोर बोनानै आं दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनसिम दैथायहरबाय। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।